dasar. दान्दिसे नोंथांमोनजों नुजानो होननानै फैबाय गाइसमेन। हल्ला काय केलं हल्ला बेलाय हल्ला खालामग्राया नोंसोरसो नामा हल्ला खालामग्राया नोंसोर बे क्या हुआ नहीं हेलौ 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 खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोर सोर दं अननानै कमेन्ट हरलाय कमेन्ट हरलाय सोर सोर दङ क्या हुआ क्यों हुआ क्यों हुआ कैसे हुआ क्या हुआ कैसे हुआ बात कीजिए भैया कौन कौन है एक सेकंड हाय हेलो फ्रेंड हाउ आर यू नजर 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 हेलो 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 हेलो
आया ईश्वर सोर दोङो सोर गैया खबरखौनो होआलै माथो आंनो मा जाखो बुजिनो मोनदिया सोर सोरजों फायदो फायाखै दे बिब्दिब्लालाय बैसागु बोथोरा जोबथोंसै जोबथोंसै बैसागु बारनानै आं नोंखौ लांफैनोसै कौन आया रे भैया मधु मधु जी और कैसे बढ़िया मोजां दङ बेनिफ्राय बेसेबांसो दावखोखो नोंना बेसेबांसो दावखोखो बेसेबांसो मोनखो माधु भाई दाखालि मा होनदो दानो दावखोलालै मानो दावखोआ जाखो दाखालिसो इमान बेदर जानायखौ होदो आंबो नायदों माथो आं नायबाय थायोथ' दावखोनांगौ मानो दावखोआ जानो दावखोबाय थायोथ' दावखोयो मोनबाय दा नोङो मोननायाथ' मोनबाय दा खननै खनथामसो मोनबाय दा माथो बारासो मोनबाय जानांगौ आंनाथ' माबासो दासो नै 91 हाबगासिनो दं 91 डलार हाबनानै दङ आरो दा बर्थमान नोंसोरथ' मोननांसिगौ बहुद गिदिरमोन नोंसिनि माबायाथ' सिगांनो बहुद गिदिरखा जों आंनिफ्राय आरो इसेबां गोबाव जाबाय नोंसोरथ' बहुद मोननांसिगौ दा ओंखाम मोनाखै जनालै
몽아비니 로제 비크와 모장 모노 비어 사이타 비크와 그서터여 몽아비니 로세 비크와 그서터여 비어 사이타 비크와 그서터여 몽아비니 로제 비크와 모장 모노 비크와 모장 모노 nó hiểu mà फंबाय बोरै खबरफ्रा
लाइक होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय। आङो मैया सौहैथारसिगौमोन सेरगाव। आं माने फेमिलि माबा थानायखाय थांनाय जायासै। लोगोफ्रा दंहैजोबो माबायाव सेरगावआव। दाबो दंहैबाय थायो बिसोरो सेरगावआव। बेरायहैबावगोन नामा मा मा जायगा होनदोंमोनथाय बेयाव थांबावगोनदां बिसोरो। आंहासो थालांनाय जाबाय। मैया फेमिलि पिकनिक दंमोन भैरबखुन्द'आव बेयाव थांनायसै आङो। आरो फारसेथिं आंहा एसे माबा माबि भेजाल खामानि दङ ओंखायनो थांनाय जायासै बिदि जाबाय। नङाबा सानदोंमोन आं ओजों थांनानै नोंखौ फन खालामहरसैलां बिदि सानलायदोंमोन आरो। खिन्थु माथो होनबावनो थांनायानो जायासै। थांनायानो जायासैबा आङो दा थांनाय मोनबासो खबरखौ लागौमोन दा। उनफ्राव नायफिनबावनोसै र'। हाब दाबो अर सायलायनांदोंसोनो माथो बिसोरो सेरगावआव। आंनो खबर हरदों। इमान गुसु जादोंना हराव। आसरित। ओंखाम जाखांबाय? बेनिफ्राय माबाखौ नोंना चेनेलनि नामखौ बेखौ दोनफिनबाय माथो। नोंनिया चेनेल नामा सिगांनिखौनो दोनफिनबाय माथो। नास्टा जाबाय। नास्टा टुस्टा जेबो गैया डाइरेक्ट ओंखामसोखा। डाइरेक्ट ओंखाम जानोसै थांनोसै नै डिउटियाव। नास्टा नुस्टाजों जेबो खोथा गैला। डाइरेक्ट ओंखामखासो साहाजोंथ' बिराद गोजानखा आंहा। मैया एसे बोरैबा जाबायलै एकदम खर'आ माबा जाबोदों। लोंनाया एसे बारा जादोंना मैया। औ औ सिमांनिखौसो नो दोनबाय बिनिखायनो साब बरिया। औ सिगांनिखौनो दोननांगौ। सिगांनिया माने नोंहा बे सिनाखिथारना। दे दे। गैया आंहा जेबोखौनो जानाय जायाखै दासिमबो। संगासिनोसो। संखां आरिखां जाखां खारलांथारसैलाय। दे माबाखौ बेखौ दोनफिननाया मोजाङानो जादों। बे नामा नोंना बेसो समायखायो। आरो सिनाखिया बारा बेयाव दं। फुराना इउटुबारफ्रा बेखौ बरिया मोनथिजोबो आरो। बयबो मिथिजोबो बे नामखौबा आरो फुराना इउटुबारफ्रा। आंनावबो दं जेनेबा सिगाङाव खम इन्जय खालामबोबाय होनबा बे चेनेलाव। नोंबो आंनाव फैयो आंबो नोंनाव थाङो इन्जय खालामलायबाय बहुद आरो। मा मा जालांखो बुजिलायनो हाया आरो जेनेबा जिखुनु जाया। ओंखायनो सिगाङावथ' बिराद ज' मोनना इउटुबनि लाइनाव। दासो बहुद खमायलांबाय। आसुरित ज' मोनलै गोदो बुजिनो हायामोन। दा मानो आमुनि नांजोबखोथाय।
ट्रा थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर आङो दसे होनानै दोनथ'नि
bile. Made? Personal organizing. Then, Ivan,
주머니 여기나 여기네. 왜? 주머니 봐. 황니스 응셔. 황니스 비공일고 홈라다 주머니 봐. 봐봐. 공일고 어이구야. 이런 공일랑 하나 그리고 홈라다. 아니 그거는 좀 아? 막 칼럼 Ada lukis video na ya, Hmm. lukis aku akhir hanya saya coba coba ya kayaknya. 예. Iya, orang dosi kerat, isem. Bisa tuh sindang. Bisa tuh. Tak suka. Lu jual lagi mana? Kalau mana ya? Ini siapa lah? Ini siapa lah ya kan tadi? Ini aku suka lagi. Hah? Kedi. Di 꼬리탕. 알코. লিখক লিখিলে ভাল হ'ব
아, बेखौल' बोरै मिथिखोंलाय बे? Ăn già này là ăn câu mà. ओंखाम खुरदो दे। ओंखाम जानोसै।
गयनि जायगायाव जांगामखौ मोनजाबाय आमला सरगम जांगाम गरम होदोंलै दिनैबो बाबरे मैयाथ' होदोंआनो आरो दिनैबो अयथासार गरमलै मा जाबावलै
बस हाब मान गोबावनि उनाव दासो नुजाफैनो मोनदों माथो बसआ बस मा खबरलै खाम साम जाखांबाय नामा बस बस खारबाय नामालै